गिबियावनो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय नोंथांमोननिसिम दिनैहाय क'क्राझार तितागुरियावनो आदा तितागुरियावहाय मोनसे गेम जोन खुलिबाय बियो जोंनि फार्स्ट टाइम गेम जागोन बेहाय नोंथांमोना फैनानै भिजिट खालामफैनो हागोन गोबां रोखोमनि गेम्सफोर दङ बोथ बयज एन्ड गार्ल्स दा नोंथांमोना टाइम पास माथो खालामनो ना एखमबा गेलेफैनो लुगैदोंबा फैदो ओरैनो बेरायथावना भिजिट खालामफैदो आरो बाहाय गोबां गेम्स दङ बयज एन्ड गार्ल्सनि आरो बेयो जोंनि फार्स्ट टाइम नोंथांमोना भिजिट खालामफैबानो जाबाय जेसेबांबो बेयाव मा फेसिलिटि मा गेलेग्रा खाबु गुबैयै दिनैनि बे गोथार बुब्लियाव आं इउनिभार्सेल गेम जननि जानानै बेखौनो बुंनो लुबैदों बङाइगाव सापागुरियाव थानाय इउनिभार्सेल स्टुडिअ'नि इउनिभार्सेल मलनि जा बिगोमा असिन्त नार्जारि मानाव गेदेर बिथां आरो बिथांनि बिथांजो सतिमा नार्जारि बिथांमोनहा जोंनि बे क'क्राझाराव जिहेतु दासिमबो उन्दै आरो देरफुनाय गथ'फोरनि थाखाय बेबायदि गेलेनायनि बिथिं बेबायदि सुजुग सुबिदाफ्रा गैथ'वा जेब्ला बेखौ नायनानै उन्दै देरफुनाय गथ'फोरनि जे साननाय हनाय जौगानाय देहायारि बिथिं जौगानाय गासैखौबो नोजोर होनानै दिनैहाय बे क'क्राझार भबानिपुराव बे इउनिभार्सेल गेम जनखौ बानायनाय जादों बेवहाय गथ'फ्रा बा देरफुनाय सेंग्रा सिख्लाफ्राबो गेलेनो हानाय गोबां रोखोमनि फेसिलिटि दङ बे मेसिनफ्रा गोबां रोखोमनि गोदानफोरबो दङ गेलेनायनि फेसिलिटि बेवहाय जों इउनिभार्सेल जननि जानानै क'क्राझार ओनसोलनि बा क'क्राझारनि बायजोनिबो जेसेबां बेबायदि उन्दै देरफुनाय गथ'फोर दङ गेलेफैनो हानाय बिथांमोनखौ गासिबो फैनानै बे इउनिभार्सेल गेम जनाव गेलेफैनानै गावसिनि साननाय हनाय बा देहायारि बिथिंफोरखौ फिजिकेल फिटनेसफोरखौ बेवहाय जौगाहोनो हागोन होननानै जों आसा खालामदों आरो बयखौबो खावलायनाय जाबाय गुरैयै खावलायहरनाय जाबाय चार्जनि बेलायावहाय माबायदि रेन्जआ चार्जनि बेलायावहायथ' बुंनो थाङोब्ला बे बेवहाय जे फेसिलिटि दङ बेवहाय बेखौ बानायनायनि बेलायाव गोबां बेबायदि एक्सपेन्डिचार बा इनभेस्टमेन्ट नांगौ जायो बेखौ नोजोर होनानै अब्लाबो बिगोमाया बुंनाय बायदिब्ला जों बेखौनो बुंनो हायो जे कम्पारेटिभलि गुबुन जायगानि बेबायदि जे फेसिलिटिफोर दङ बेनिफ्राय एसे हागौमानि बाङायसिन रेटआवनो बेखौ होनो हागोन होननानै आसा खालामदों आरो जोङो नोंथाङा रेलवे आसाम पुलिस बेंक टेट बायदि सरकारि साख्रि मावनो गोसो दं नामा एबा नोंथाङा बेफोर बायदि साख्रिनि थाखाय थियारि खालामगासिनो दं नामा नोंथाङा रेलवे आसाम पुलिस बेंकिं एसएससि आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट टेट बायदिनि आनजादखौ खनले होदोंब्लाबो जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा जुदि नोंथाङा रेलवे आसाम पुलिस बेंकिं एसएससि आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट टेट कम रिक्रुटमेन्ट आनजादनि थाखाय थियारि खालामगासिनो दङब्ला नोंथांनि थाखाय लानानै फैदों मोनसे मोजां रादाब लास्ट ईयर से कोचिंग स्टार्ट किया बट कोचिंग ज्वाइन करने के बाद ही मेरा एग्जाम क्लियर हुआ तो मेरा इस साल 3 एग्जाम का प्री क्लियर हुआ सीएचएसएल का प्री क्लियर हुआ फिर आईपीएस पीओ का मेरा प्री क्लियर हुआ है और सीजीएल का भी मेरा प्री क्लियर हुआ है तो अभी मैं मेंस का प्रिपरेशन कर रहा हूँ क'क्राझार सहरनि आरएनबी रोड वार्ड नम्बर 6 साई बाबा मन्दिर एबा एयारटेल अफिसनि साखाथियाव दङ आईबीटी कोचिं इन्स्टिट्यूटआ आईबीटी कोचिं इन्स्टिट्यूटआव बेंकिं एसएससि रेलवेज डिफेन्स टेट आरो गुबुन सरकारि साख्रिफोरनि आनजादनि कोचिं होनाय जायो आरो बेनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दङ आं नाजानाय मेथ्सफोराव उइकफोर ओमफ्राय दा बाहायनाया एसे साबसिन जाबाय आरो बाहाय सीए क्लासबो जायो माने सामफ्राम कारेन्ट एफेयारफोर जानाय माब्लाबा जानाय जिउमा जानाय बेखौ मोनगोन ओमफ्राय रिजनिंफोर इंग्लिश क्लास जाजोबो गासैबो मेरा क्वांट में एक्चुअली खराब था इसलिए मेरा ज़्यादातर एग्जाम में क्वालिफाई नहीं कर पा रहा था और कॉन्फिडेंट भी नहीं था जब से मैंने ज्वाइन किया है तब से मैंने क्वांट पे एक्चुअली अभी मैं क्वांट पे अच्छा हूँ और कर भी पा रहा हूँ तो अभी कॉन्फिडेंट भी हूँ और फैकल्टीज भी बहुत अच्छे हेल्प करते हैं बहुत आईबीटी कोचिं इन्स्टिट्यूटआव मुं थिसननायनि गोबां मुलाम्फाफोरखौ नोंथाङा मोननो हागोन जेरै ल' कोर्स फीस स्पेशली डेली करंट अफेयर्स क्लासेस लाइफ टाइम मेंबरशिप कार्ड weekly 5 to 6 days classes, comprehensive study materials, regular online and offline mock test, Make My Exam app, flexible class timings, doubt clearing session. बेफोर गासै सुबिदाफोरखौ नोंथाङा आईबीटी कोचिं इन्स्टिट्यूटआव मोननो हागोन अब्ला थाबैनो मुं थिसनदो
आबुङै मिथिनो थाखाय 9387277188 एबा 9101325849 आव सोलाद लानो हागोन।